मोनसे गोजोनथाव रादाब दिल्ली पुलिसा सुबुंफोरनि रैखाथिनि थाखाय गोख्रों खामानि मावदों। सुलुंनि बादिब्ला दिल्ली पुलिसा हरनि समाव दिल्लीनि गोबां ओनसोलफोराव गोख्रैयै पेट्रलिं होनानै लामायाव ओंखारबोदों। दिल्ली पुलिसा हादरारि राजथावनियाव हरनि 9 रिंगानिफ्राय फुंनि 2 रिंगासिम मोनसे जर'खा रैखाथि अपारेशननि सिङाव हरनि पेट्रलिं खालामगासिनो दङ। बे अपारेशनखौ दिल्ली पुलिसा नोगोरारिफोरनि रैखाथिनि थाखाय खालामगासिनो दङ। बे अपारेशननि गेजेरजों दिल्ली एनसीआरनि गुबुन गुबुन ओनसोलफोराव गारिफोरखौ नायबिजिरदों। पुलिसनि नाजानाया पेट्रलिंनि गेजेरजों जेसेबां हायो एसेबां दायफोरखौ सामलायनाय। मोनसे गोजोनथाव रादाब दिल्ली पुलिसा सुबुंफोरनि रैखाथिनि थाखाय गोख्रों खामानि मावदों। सुलुंनि बादिब्ला दिल्ली पुलिसा हरनि समाव दिल्लीनि गोबां ओनसोलफोराव गोख्रैयै पेट्रलिं होनानै लामायाव ओंखारबोदों। दिल्ली पुलिसा हादरारि राजथावनियाव हरनि 9 रिंगानिफ्राय फुंनि 2 रिंगासिम मोनसे जर'खा रैखाथि अपारेशननि सिङाव हरनि पेट्रलिं खालामगासिनो दङ। बे अपारेशनखौ दिल्ली पुलिसा नोगोरारिफोरनि रैखाथिनि थाखाय खालामगासिनो दङ। बे अपारेशननि गेजेरजों दिल्ली एनसीआरनि गुबुन गुबुन ओनसोलफोराव गारिफोरखौ नायबिजिरदों। पुलिसनि नाजानाया पेट्रलिंनि गेजेरजों जेसेबां हायो एसेबां दायफोरखौ सामलायनाय। धेकियाजुलि बाथासिपुर हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय गोनांथार फोसावथाय। धेकियाजुलि बाथासिपुर हालामनि आबि सेन्टार साखाथियाव थानाय बर' बिजोंनि फरायसालि दानसोरां एकाडेमियाव 2025-2026 बोसोरनि थाखाय गोदानै फरायसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो दङ। बे फरायसालियाव थाखो बिथराइनिफ्राय लानानै थाखो 9 सिम मुं थिसननो हागोन। 2020 मायथाइयाव गायसनजानाय बे दानसोरां एकाडेमियाव नोंथांमोनहा नांगौ रोखोमनि फोरोंथायनि खाबुफोरखौ मोननो हागोन, जेरै फराफारि फोरोंनायनि अनगायैबो कम्पिउटार सोलोंनाय, गेलेनाय, आलादा थाखो फोरोंनाय जेरै इंराजि आरो हिन्दी आयदानि सायावबो जर'खायै फोरोंथाय होनाय जायो। बेनि अनगायैबो हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा हस्टेल थानायनिबो खाबु दङ। बेजों लोगोसेनो फरायनायाव उन जानानै थानाय एबा गोसोआव लाखिनो हायै फरायसाफोरखौ आलादायै फोरोंनायनिबो खाबु होनाय जादों। मख'नो गोनांदि बिथराइ थाखोनि मुं थिसननायखौ बेसेन लायालासे थिसननाय जादों। बेनिखायनो गोसो गुदुं दिथागिरि नोंथांमोनहा गाव गावनि गथ'फोरखौ दानसोरां एकाडेमियाव मुं थिसननो गोसो दङब्ला थिसननो हागोन। दानसोरां एकाडेमियाव मुं थिसननो थाखाय नोंथांमोनहा 9704457550 एबा 88764802118 जानबुं अनजिमायाव फोनांजाब खालामनानै सुलाद लानो हागोन।